खुलुमबाय बयनिसिमबो आंनि आरो मोनसे गोदान भ्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय दिनै जोंहानि मैगं बारिखौ साफा खालामगोन आरो मानसि लिंदों। ओमफ्राय माने मैथाफोरा इमान मोजाङैनो दङ, मैथा गोखैफोरा, बेखौनो दाननो होदों आरो हासबेन्डआ मा जि माने लाइ लाफा फोनो होदों आरो। ओमफ्राय मैगं बारिखौ साफा खालामनानै दा माने मैथा गोखाखौ न'आव दाननानै दा बेखौ संगोन। माने बिबार बारदों आरो मथरनायबो जादों, माने जि गोथाव जायो फिस्ला फिस्लानो बेबायदिया। ओमफ्राय दा नायनोसै थुदो जोंहानि मैथा बारिया माबायदि जाना दङ। माने हाग्रायाबो बिराद हाग्रा मानलाना दङ आरो। नेट होगोन, नेट लाबगोन बियो। बेखौ दाननो होदो, नै मैथा गोखैया जि मोजां, बेखौनो दाननो होदो। थिनिखौ लाखिनांगोन। ओमफ्राय बिथिंजाय मैथा गोखैया दङमोन, बेखौ दानजोब्बाय। आरो नै जि हाग्रा जादों बारिया। ओइ बरदेका, ओइ नारेंखलखौ गायना हो ने, माथिबा ओरैनो गायना दोन, ओइ खनाफोरथिं। सबाय बिमा नै बिखौबो दाननो होदोंसो, थायदों। बेखौ दाननो होदो, मा खालामगोन दा? एख' दोननो होआखै। नै बेखिनिया मैथा गोखाखौ न'आव दानबाय, जि मोजां जादों नै बेखौनो दाननो होबाय। आरो माने साननैसो मोनजाबावगौमोन, बिलाइखौ खानानै दोननोनो होआखै। दा आरो लाइ लाफानि सिजोन फैबाय नालाय, मैथाखौ दाननानै लाइ लाफा फोसिगोन आरो। नै जि दिनिया ओंख्रि थायोआनो एकदम हामदानि थायो आरो। बेखौथ' दाजायाबा माने रानलांगोन। मैया बायना लाबोदोंमोन पानि कलमल। ओमफ्राय आरो नै डाक्टाबो जि गोरलै डाक्टा, माने जि मोजां आरो। माने न'नि फाननो लाबोनायनो बेखौ बायना लाबोदोंमोन मैया। ओमफ्राय मैथानि लाबोदों, बेखौबो थाब जायाबा रानलांगोन, जोंहा फ्रिजबो गैया नालाय। ओमफ्राय आरो नै लाव बिबार खाना दोनबावदोंसो। लाव बिबारखौ दावदैजों बानायबा गोथाव जायो, बेखौ दावदैजों बानायगोन। ओमफ्राय आरो बेयावलाय आरो फान्थाव मोखै, फान्थाव गोलाव, ओमफ्राय थास' बेदर लाबोदोंमोन आरो मैया लाबोदोंमोन। बेखिनिया मैगङा बहुद दङ। दाथ' माने बेखौबो सङा, बेखौ दा सङा, बेखौ पानि कलमलखौ भाजा बानायनांसिगोन। माने ओमफ्राय बेखौ दावदैजों बानायगोन। मैथा ओंख्रि, ना दङ, नाखौ मैया फवासे बायना लाबोदोंमोन, बे बरदेका लाहानिफ्रायनो बायना लाबोदोंमोन आरो। ओमफ्राय बेखौ दोनदों एसे, बेनो दङ दा, मैथाजों गोथाव जागोन बियो। मैगंफोरखौ बासिना लाबाय। नैबे मैथानि बिबारखौबो होदों। नै मैथानि बिबारा फिस्ला बिराद गोथाव जायो। ओमफ्राय पानि कलमलखौबो बासिना लाबाय, दा एवनोसै। उसाया भिडिअ केमेरायाव उथिनोमोन, इने रागा जोंदों ने। हायन आयंआ ओंख्रि संदों। चुमा हो आरो चुमा होबाय। आंखौ अनदेन, गोसा होन, आंखौ अनदेन। आं उसारानि आयंआ गं संदों। नै लोगोफोर, बेयाव खारै सरनि नैबे खारै आरो
ओमफ्राय मैथायाव खारै होनानैसो संगोन मैथाखौ जों माने खारै होनानैसो जायो आरो ओमफ्राय गुबुन जायगायावथ' माने खारै होआलासिनो एसे गोब्रा गोब्रा जायो जोंहानिया माने एसे फिस्लाबासो जानो गाहाम मोनो बेनिखायनो दा खारैखौ सरनि खारै गोदान बेयाव बांद्राय होआ दैखौ माने बिराद गोबाब जागोन आरो बियो दासो गोदान होदों नालाय बे खारैखौ माने जबबोराय बेखौनो लादों आरो कलमल भाजाया मोनबाय बेखौ खांनोसै दा बार फैदों मैथा ओंख्रिखौ माने अराव संबासो बांसिन गोथाव जायो आरो माने खेबसे लागैनो दैखौ होना लानो हायो बेबायदिबा माने बांसिन गोथावसिन जायो ओमफ्राय जोंनियाथ' माने बेयावसो संनाय जायो नालाय बेनिखायनो दैखौ खम होनानै खारैजों एवग्रोनानै लादों ओमफ्राय दायो बियो माने एसे गेब्लेबाथाय दैखौ होसिगोन नै बेयावहाय गुदुं खालामनानै लाबाय आरो दैखौ ओमफ्राय दा माने बेयावबो गोथाव जायो जों बेयावनो संना जाबाय थायो बेबायदिनो गोथाव मोनो आरो नाखौ एवनानै होसिगोन नायाबो खमसो माने मैया फवासे बायना लाबोदोंमोन बेखौनो मानैसे दोन्दोंमोन आरो बेजोंनो संसिगोन खारै नांबाय नै ओंख्रिया जि मोजां फिस्ला जाबाय दै होनो जाबायानो आरो ओमफ्राय दै होनानै नाखौ होनोसै आरो नाखौ एवबाय थादों बेखिनियानो आरो माने एसे दंबावो नै माने बेखौ मैयानो एवना दोननाय ओमफ्राय बेखिनिया थोगोन आरो नै बयलार बेदर लाना फैदों बेखौ आलु फान्थाव मोखै आरो सबाय बिमा नै न'निनो खानायमोन सबाय बिमा बेजोंनो संसिगोन बयलार बेदर भाजा बेदर भाजायाबो मोनसिगोन एकदमबारे सिम्पोल बानायदों आरो दिनै जेबो माने हाइजें रुसुननि बारे जेबो होआखै दानि लास्टाव एसे होनि जेबो पेकेट मसला बेबहार खालामाखै दिनै एकदमबारे सिम्पोल बानायदों जेबो कालारबो इउज खालामाखै बिदिनो हालदि होदों आरो फान्थाव मोखै होदोंमोन नालाय मोनसिगोन ओंखाम ओंख्रि संखांजोब्बाय नै पानि कलमल भाजा बयलार बेदर आलु फान्थाव मोखै सबाय बिमा भाजा आरो नै मैथा ओंख्रि ना गोथां नायानो मानैसोल'सोमोन नै मैथा ओंख्रि ना गोथां ओंखाम जाखांबाय लोगोफोर जानायखौ देखायनाय जायासै माने ओरैबायदि उखैबायमोन दहाय फुङावबो ओंखाम जायाखै नालाय ओमफ्राय जि उखैदोंमोन जाखांबाय आरो नै लोगोफोर बारिया दहाय माबायदि दङमोन ओमफ्राय दा माबायदि जाबाय नै जि साफा खालामबाय माने बरदेकाया ओरैबायदि दसेनो जायो खामानिफोरा माने थाब थाब मावनो हायो आरो ओमफ्राय बेयाव लेस्रा माने सबाय बिमा दङमोन बेखौबो साफा खालामबाय ओमफ्राय आरो नै मैथा गोखैखौ माने बेखिनियाखौ लाखिबाय आरो दा बारदों नालाय बिराद गोथाव जादों ओमफ्राय नै बोथिसे ओंखारनायनि लाखिबाय बेखिनियाखौ ओमफ्राय नै बिथिंजायबो सब साफा खालामजोब्बाय ओरैबायदि माने जि मोजां सेख्लाब बायदि साफा सनस्लायबाय आरो दसे खामानि मावबानो मेङो माने दसे जावग्रिना नायदोंमोन आरो ओरैनो बरदेकाजों ओमफ्राय खदालाबो आरो ओरैबायदि गिलिर माने गोदानसोना आरो खदाला थांनाय बोसोरावसो बायनायनो माने जामाखै खदाला ओरैबायदि गिलिर माने सिं साजोब्बाय आरो ओमफ्राय आरो दिनैनि भिडिअखौबो बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबायब्ला अननानै लाइक खालामना हो आरो सोरबाफोर जुदि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामनानै हो
फिन खेबसेबाव लोगो मोनफिनसिगोन गुबुन मोनसे ब्लगाव। बाय बाय।